खुलुमबाय लोगोफोर माने गिबि बयखौबो खनसे लाइभआव खनसे खुलुमनाय बावहरनाय जाबाय। आं माने दहायनो लाइभआव फैनो 8टायाव टाइम होदोंमोन आरोना ओमफ्राय 8टायाव फैनो हायासै आं मानो होनबा मोनसे जायगायाव थांदोंमोन ओमफ्राय दानि सासे माबाया दखानाव मोनसे बुस्थु बावलांदों होननानै इमारजेन्सि दखानाव थांब्रबनायखाय थांब्रबना फैनांदों आरोना ओंखायनो माने लाइभखौ आं माने 8टा ग्रोबाव हायाखिसै थ' एसे लेटैबाबो फैबाय आरोना नोंथांमोननो नैबे आंनि मोनसे प्रब्लेमखौ फोरमायनो होननानै। प्रब्लेमानो जाहैबाय जाय माने इउटिउबार गोदानै माने इउटिउबाव जयेन जादों माने भिडिअ क्रिएटर बिथांमोननि थाखाय इम्परटेन्ट आरो बेना ओमफ्राय जाय नायग्रा बिथांमोनाबो बे माबाखौ मिथिनाय नङा जानो हागौ आरोना थ' बिथांमोननि थाखायबो आं माने नैबे बे जाय माने आवाज फैयाखै आं दानि माने थाम्बनेलाव लिरना होखादोंना बे टाइटेलनि सोमोन्दै थ' बेनि सोमोन्दै एसे फोरमायनो होननानै आं बे भिडिअखौ लानाय जादों नालाय थ' जाय माने नायगिरि बिथांमोन माने बेयो जुदि आवाज फैयाखैब्ला माने बिथांमोननि थाखायबो मिथिना लानाय मोजां आरोना। थ' बेबायदि माबाया जाहैबाय बेनो आरोना माने बे भिडिअआव फार्स्ट नैबे दा मोजां गोदान फिचार्स फैदों जाहैबाय नैबे दा गोदान आपडेट आरोना जाय माने अडिअ ट्रेक बे माने अट'मेटिकलि माने माबा जायो इंलिसाव ट्रान्सलेट जायो आरोना माने बे माने अट'मेटिक डाब होनना बुङो बेखौ बियो जुदि जाय माने भिडिअ आपल'ड खालामगोन बे माने नोंनि लेंगुवेजआ अट'मेटिक इंलिसाव डाब जागोन आरोना बे ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय जोंनि बर' जाय माने भिडिअ माने क्रिएटर माने इउटिउबार्स बेफोरनि थाखाय बिसोरनि थाखाय मोनसे बे एसे प्रब्लेम जागोन आरोना बेयो प्रब्लेमा जाहैबाय माने जोंनि बर'आव नैबे बुस्थुआ अट'मेटिक डाब जाया माने बर' लेंगुवेज रायलायबाथाय बे माने अट'मेटिक इंलिसाव ट्रान्सलेट जाया आरोना आं दानि दहाय भिडिअ आपल'ड खालामनाया मोननैसो माने ओरैनो ट्रान्सलेट जानाय दङ दै नोंथांमोना नायदोंबा नुदों जानो हागौ आरोना ट्रान्सलेट जादोंबा माने प्रपार नङा आरोना ओमफ्राय जोंनि थाखाय साफिसियेन्ट नङा आरोना बे माबाया बे फिचार्सआ जोंनि थाखाय साफिसियेन्ट नङा आरोना ओमफ्राय बे बुस्थुआथ' जोङो माने अट' डाब जाया नालाय माने लेंगुवेजआनो स्टप जायो माने जायानो माने इंलिसाव डाब जाया माने ओमफ्राय बेखौ नोङो जाय मानसिया माने बै सेटिंआव थांनानै अडिअ ट्रेकआव नों चेन्ज खालामना लानो हायो बिथांमोनासो बे भिडिअखौ नोङो नायनो हायो आरोना जोंनि बर' मानसिफ्राथ' फ्राय मानसियानो बे बुस्थुखौ बानायनानै नायजोबाना ओमफ्राय जाय मानसिफ्रा बेफोरखौनो नायगिरना नायबाय थानाय माने बेखार आरोना थ' कमेन्ट्सखौबो आं एसे उनाव नायगोन दे कमेन्टखौबो सेड हाय राजा हाय जागोन दे कमेन्टखौ हरबाय था आं लोगो गेजेर माने कमेन्टसखौ हरबाय थागोन आरोना नोंथांमोननो ओमफ्राय लाइभआव फैयाबो गोबावसैमोन नालाय थ' नोंथांमोननि गेजेराव माने लाइभआव फैनाय मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना थ' बेनि गेजेरनो नोंथांमोननो माने नैबे जिथुनिखि आंनि गेजेराव जानाय प्रब्लेम बेखौबो खोन्थालांबाय थागोन आरोना नोंथांमोनाबो माने आंनो फोरमायहरबाय था माने लाइभआव कमेन्ट्स खालामहरबाय था आरोना माने आं मैयानिफ्रायनो माने फुंनिफ्रायनो गोबां जुजिगासिनो दं आरोना मोनसे भिडिअ आपल'ड खालामो आवाज फैया आपल'ड खालामो माने आवाज फैया बेबायदि जागासिनो दं आरोना थ' प्रब्लेम आङो बिराद माने माथा गुदुं जालायबाय आङो माथा गुदुं जालायबा मा जादों बे मानसिफ्राबो बिदिनो कमेन्टआव खोन्थाहरगासिनो आरोना आवाज फैयाखै मायाखै होननानै ओमफ्राय आवाज फैयैखौलाय सोरथो नायनो नङा होमबा आवाज फैयाखै आवाजबो गैया माबो गैया जेबो बुजायनायबो गैया मानाय गैया खोन्थानायबो गैया मानायबो गैया सोर नायनो नङा होमबा थ' बेनिखायनो गैया भिउसबो गैया ओंखायनो आं सानदों माने बे भिडिअखौ दानसै नामा सानदों आरोना ओमफ्राय आं जुदि नोंथांमोना जुदि दान होनना बुङोबा दानगोन आरोना ओमफ्राय गाबोन गोदान आपल'ड खालामना होगोन आं बे बुस्थुआ आंना माबा जाबाय आरोना आं जुदि आपल'ड गोदान खालामनायबा आवाजआ फैसिगोन आरोना एबार नोंथांमोना जुदि होफिन होनना बुङोबा होगोन आरोना थ' आं मोनसे फारसेनिफ्राय खोन्थालांसै बिनि काहिनिखौ बेनो जाहैबाय नैबे जिथुनाखि अट'मेटिक डाब बे अट'मेटिक माने जाय मानसिया जुदि हिन्दीआव बा एसामिसाव बा माने एसे गोजौ लेभेलनि लेंगुवेजाव जेरै भिडिअ माबा खालामो शुट खालामो बा भिडिअ माने लेंगुवेजाव माने भिडिअ खालामो बिथांमोननि थाखाय मोजां आरोना बे भिडिअ अट'मेटिक माने इंलिसाव ट्रान्सलेट जानानै इंलिसाव भइसआ चेन्ज जागोन आरोना ओमफ्राय जोंनि बर'आथ' बेबायदि चेन्ज जाया आंनियावनो नोंथांमोना प्रमान मोनबाय जानांगौ आंनिया माने अट'मेटिक बेबायदि चेन्ज जायाखै आरोना ओमफ्राय बेबायदिबा जोंना मा जायो जोंना बर' मानसिफ्रा लेंगुवेज फैया नालाय नाया आरोना ओमफ्राय इंलिसावबो चेन्ज जागोन नालाय बेलेग गुबुन जाथियाबो बिदि जाय मानसिया बर' बुजिया जाय मानसिया माने बिदि मिन्थिया जोंनि भाषाखौ बिथांमोनाबोथ' नायखाया नालाय बे बुस्थुआ माने ओंखायनो जोंनियाव भिउसआ जाया आरोना ओमफ्राय जाखायाखैबो आंनाबो माने माबायानो गैखाया नालाय दाब जाखायाखै नालाय
ओंखायनो नैबे बुस्थुखौ माने बोरै स्टप खालामो नोंथांमोना आं एसे फोरमायगोन आरोना जाय जाय माने गोदान माने भिडिअ क्रियेटर माने भिडिअ इउटिउबार आरोना गोदानै जाय जाय जयेन जादों बिथांमोननि थाखाय बे बिथांमोननो एसे फोरमायगोन आङो ओमफ्राय जाय माने मिथिया बिथांमोनाबो एसे मिथिना लानाया मोजां आरोना बे माने जाय माने बिथांमोना नैबे भिडिअ खालामनायनि सिगां बा भिडिअ सेटिंआव थांनानै बै एडिसनेल सेटिंआव थांनानै बै अडिअ बे बुस्थुखौ नोंथांमोना भिडिअ थांदो थांनानै एडिसनेल सेटिंआव थांदो एडिसनेल सेटिंआव थांनानै डिफल्ट भिडिअ आपल'ड होननायबो अपसनाव थांनांगोन ना अपसनाव थांनाय लोगो लोगो गाहायाव मोनसे अपसन मोनगोन आरोना बे अपसनखौ माने नोंथांमोना अन खालामना लाङा अट'मेटिक भिडिअ अडिअ डाब होननाय मोनसे अपसन मोनगोन बे अपसनखौ नोंथांमोना अके खालामनाङा आरोना अके खालामबाथाय मा जायो नोङो नोंनि जिथुनाखि भिडिअ खालामनानै आपल'ड खालामनाय बियो अट'मेटिक इंलिसाव डाब जागोन ओमफ्राय नोंनि लेंगुवेजआ जुदि इंलिसाव प्रपार माबा नङाबा जुदि बर'ब्ला बेयो अट'मेटिक डाब जानाय नङा आरोना नोंनि लेंगुवेजआ आं जेरैबायदि भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बिदिनो स्टप जानानै थागोन माने भइसआनो ओंखारनाय नङा आरोना थ' आंना प्रब्लेमा बिदिनो जादों थ' बेनिखायनो माने जाय जाय माने भिडिअ गोदान दा आपल'ड खालामगोन जाय जाय माने बे अडिअ ट्रेकखौ माने जाय जायनि माने माबायाव फैबाय बिथांमोना हायोब्ला बे बुस्थुखौ डिसेबोल खालामना ला आरोना नङाब्ला नोंथांमोनाबो आं बायदि प्रब्लेम जानो हागौ थ' आंनिया प्रब्लेमा बेनो आरोना नोंथांमोना फोरमायनो साननाय प्रब्लेमा जुदि नोंथांमोना जुदि बे गोदान भिडिअखौ जुदि अडिअखौ खोनासंनो लुगैदोंब्ला नायनायखौ हागोन नोंथांमोना जुदि भिडिअ प्ले खालामनानै गोजौआव ओरै भिडिअ प्ले जानायनि सिगाङाव लासै खनसे टाच खालामनांगौ आरो भिडिअखौ खनसे टाच खालामोब्ला ओरै राइट साइड गोजौआव कर्नाराव सेटिंनि मोनसे अपसन नुगोन आरोना माने आइकन नुगोन बे आइकनाव थुना होब्लानो सेटिंनि मोनसे अपसनाव थुना होदो थुनायनि उनाव गाहायाव मोनसे अट' डाब होननाय मोनसे माबायाव अडिअ ट्रेक होननाय मोनसे अपसन नुगोन आरोना बे अपसनाव थुना होब्लानो नोंथांमोना माने इउनाइटेड इंलिस होननाय मोनसे अपसन नुगोन आरोना ओमफ्राय गाहायाव करियान अरिजिनेल होननाय मोनसे अपसन नुगोन बेयाव करियान अरिजिनेल नुबानो बे लेंगुवेजखौ मोनसे खोनागोन आरोना ओमफ्राय दा बे गासै मानसियाबोथ' बेबायदि खोनासङा ओमफ्राय नायबाय थाया जोंनिया माने बिदि इसिं गोसो नाया रावबो थ' बेनिखायनो आं सानदों आरोना भिडिअखौ गोदानै होनोसै नामा सानदों आरोना नोंथांमोना जुदि होनोब्ला गाबोन फुङाव गोदान आपल'ड खालामनानै होफिनसै आरोना नोंनाव भिउसआबो गैयाना एकदम खमथार भिडिअसआ नायनो लागामोन एसे मिथिनो लागामोन थेवबाबो माने उफाय गैया माथो खालामनो बे भइसआनो गैयाबा सोरथो नायनो नङा होमबा गावनि एसे बेसेन गोसा माबाखौ समखौ गारनानै सोरो माने नायसोमनो नङा होमबा थ' कमेन्टआव एसे लिरना हरदो लोगोफोर एथ' दिन माने नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायै सापर्ट खालामबाय आंखौ ओमफ्राय बेबायदि नोंथांमोनजों बेबायदि लाइभआवबो नुजाफैफेरनाय जाया दिदोम ब्लग्स हाय फ्रेन्ड्स मा खबर औ मोजां जोबोद मोजां आइस' काल्लु लाभ बेखौ नुदों बिथाङा जोबोद मोजां गोजोननाय थाबाय दिदोम ब्लग्स बिथाङा बबेनि एसे खोन्थाहरदो मोजां गाज्रि सावरायनोसै नङा होमबा दसे गरमबो ओरैनो दिदोम ब्लग्स दे रिप्लाइखौ एसे थाब थाब हरनो नाजा आरोना मानो होनबा माने समनिबो खोथा दं नालाय ओमफ्राय बहानि नोंथाङा एसे खोन्थाहर आरोना थ' मोजां मोनगोन एसे जायगाखौ खोन्थाहरोबा आंनि थाखायबा नैबे आइस'काल्लु आइ एम फ्रम सलसलि सलसलियाव माबाबो दंलै मा होनो चिरांना बाक्सा होनोमोनलायब्रा बेयावबो दं दा सलसलिया गगामुगावल' गैया आं अदालगुरिनि दिदोम ब्लगार नोंजों लोगोखा दिदोम ब्लग्स आচ্ছা आंजों लोगोखा आरोना थ' गोजोननाय थाबाय आं माने जोबोद गोजोननाय थाबाय
माने बेनो आरोना नोंथां दिदोम ब्लग्स माने मानसिखौथ' लोगो मोनलायो नोंथांमोना माने चेनेलनि नामखौ एसे माने चेन्ज खालामना लायो नालाय मानसिफोरखौ एसे प्रपार मिन्थिनो एसे चेनेलजों मिथिनो एसे टाइम लायो आरोना ओंखायनो माने फुरा खोन्थाहरोबा एसे गोसोखौ एसे गोजोननाय मोनगौमोन आरोना अदालगुरियाव एखेबारे आं दाख्लै थांनो होननानै थांनाय जादिया जोंहा रन्जन सारखौ लोगो हमहैनानै एसेसो आर'नाइ गांसेसो सोना फैनोसै खोमा आङो साननानै माने थानायावनो लोगोबो मोनदिया बेबायदि जायगानिफ्राय रावबो थांनो ओंखारदिया थ' ओंखायनो आं माने थांनाय जादिया आरोना आं बिराद थांनो होननानै आफसुस जादोंमोन आरोना आंसो फार्स्ट टाइम माने गजेननाय लोगो लोगो आं थांसै होननानै दिनै बायदियाव आं माने गनोसै होननानै खोनानाय लोगो आं थांनो नामा होननानै आंसो सानदोंमोन आरोना थ' आं साननायावनो मानसियासो बहुद थांनानै लोगो हमहैबाय आरोना आंसो थालांबाय ओमफ्राय थांगुलाय लांबायसो माने थ' लोगो हमनाय जादिया जोबोद दुखु मोनबाय ओंखायनो I so kalamw I have 11K थ' ओइ राजा चैनल 11K थांबाय आरोना तो बहुत बढ़िया तो 11K और बढ़ते रहो दिदोम ब्लग्स बेनोखा आंना चेनेला गुबुन गैया थ' बेनो आरोना जोंना माने बर'फोरा बिदिनो आरोना जेनेबा भिडिअखौ मोनसेयावनो होनो माने नागिरना मोना भिडिअखौनो आंनाबो बिदिनो एखे नोंजों सेम मोनसेयावनो होनो भिडिअ गैया मोनसेयानो आंनाबो मोननै मोनथाम चेनेल खुलिनायनानै लानाय माबा गैया आरोना राजा राजा मोबाइल लाओ रे क्या कर रहे तू मोनसेयावनो बहुत गोबावनि उनावसो माने भिडिअ होनो हायो आरोना आंबोथ' माने बिराद गोबावजों गेप्स भिडिअ होगासिनो दं बिदि गेप्स भिडिअ बाथाय माने इउटुबा रिकमेन्डेसन होआ बारा माने रिकमेन्ड खालामा आरोना भिउसआ खम जायो बिरादनो आंनाबो दा माने बिराद बिदिनो जागासिनो ओंखायनो ओमफ्राय बेजों लोगोसे बे प्रब्लेम दाख्लै भिडिअ होबाय आङो नैबे दा आं दहाय थाम्बनेइलाव होनाया माबायाव कमिउनिटि टेक्सआव होनाया आं फार्स्ट टाइमाव भिडिअ होनायनि उनाव मा जाखो भइसआनो फैयासै नेक्स्ट टाइम होबाय आङो भइस फैलायबाय बेबो माने माबा जालायबाय एसे कमिउनिटि गाइडलाइन्सआव माने इलिगेल जालायबाय दानना होलायबाय गावसोरनो ओमफ्राय आं आरो आपिल खालामलायबाय आपिल खालामनानै गावसोरनो आंखौ माने मिसगाइड जादों होननानै गावसोरनो सरि बिहरफिनलायबाय सरि बिहरफिननानै आंखौ बिनि सिगां भिडिअखौ दानना लालायबायना थ' बिनि बहुद प्रब्लेम जानानै बिदिनो माने नैबे भिडिअआ बहुद माने प्रब्लेम जागासिनो आरोना दा गामिनि मानसिजों आं जाय जायगायाव माने भिडिअ खालामहैदोंमोन बिसोर मोननानै गाज्रि मोनजालायनायसो जासिगोन दा बिनि भिडिअ बिराद फाल्थुलै होननासो सानजालायनांसिगोन आरोना थ' दिदोम ब्लग्स सिगां मोनसे चेनेल दंमोन बियो माबा मोनसे खारनाव गाज्रि जाबाय बेनो माने सालायथाराबा बिदिनो प्रब्लेम जायो माने नोङो आपडेट लाखिबाय थानांगौ जायो आरोना आंनाबो बिदिनो मोननै मोनथामसो बिदि दं आरोना आं सलायाखै आपलड खालामाखै जेनेबा भिडिअ आपलड खालामाखै आरोना ओरैनो दंलाबायो थ' नोंथांमोना नायनानैल' थानाङा आरोना माने एसेसो जायगाफोरखौ खोन्थाहर आंबो नायदों होननानै ओमफ्राय बबेनिफ्राय नायदों खोन्थाहर नायनायाथ' नायदों नै सासेब्लाबो सानैब्लाबो नायदों आरोना जोङो साब्रै नायगासिनो दं दायो नोंथांमोना माने नायनानैल' सिरि थानाङा आरोना खोन्थाहर अननानै जेबो लाजिनो नाङा इयो मा खालामनो लेखा लेखिलाय दिदोम ब्लग दा बे चेनेलाबो डलार सिम्बोला फैयाखै मा जागोनथाय थ' माबालै जेनेबा नोङो डलार सिम्बोल फैयाखैबाबो
मानिटाइसथ' जाबाय दा मानिटाइस जाबायब्ला नोङो माबा खालामना लाबाय थाबानो जाबाय जेनेबा गुबुननि भिडिअबो नायनांगौ एक्सुवेलि आंनाबो प्रब्लेमा बेनो जादों दहाय भिडिअ आपल'ड खालामनाया बे भइस फैयैनि मेन प्रब्लेमानो आंनाबो बिदिनो जादों आरोना बे गुबुननि माने फ्राय भिडिअ आं माने इउटुबाव फ्राय भिडिअ नायनाय जायाखैमोन आरोना दामानि थ' आपडेट भिडिअ इउटुबा जे बिदि आपडेट खालामना दोनदों माब्लाबानिफ्रायनो बेनिखायनो माने आं नायनो रोङियानो बिदि जादों आरोना आंनाबो मिस्टेकआ बेयावनो जाना थालांदों दिदोम ब्लग मन' जाबायमोन नाथाय डलार फैयाखै माबा खालामनो नाजा जेनेबा नोङो गुबुननि भिडिअबो नाय आरोना सार्च खालामनानै नाय बोरै बेखौ फिक्स खालामनो हागोन बेखौ नायनानै सेस्था खालामनो नाजा आरोना नङाब्ला बहुद प्रब्लेम जायो माने नों गेजेरजों नायबाय थानांगौ बै जेनेबा जाय मानसिफ्रा माने भिडिअ आपडेट होबाय थायोना होमब्ला नोङो मनज दे मोनहा होबाय थायोना जायखिजाया गोदान जुदि आपडेट होयोबानो बे मनज दे मोनहा होबाय थायो आरोना बेफोरनिखौ नायबाय थानांगौ बेल' नङा गुबुनाबो होयो थ' बिसोरनि भिडिअखौ नायबाय थायोब्लानो इउटुबाव मा आपडेट फैदों मा गोदान माने फिचार्स फैदों बेफोरखौ बिसोरबो नाय होबाय थायो आरोना जोंथ' बेफोरखौ गोग्रोमनानै नायबाय थाया नालाय जों गाव गावनि भिडिअ होनायखौसो सेस्था खालामबाय थायो नालाय जोंनि माने टपिक्सआबो बे नंखाया नालाय ओंखायनो माने जों बिसोरनि भिडिअखौ नायनाय जायो आरोना थ' ओंखायनो बिसोरनि भिडिअखौ मालाबा गेजेर गेजेर नायनांगौ नायनानै मिथिना लानाया मोजां आरोना आपडेटखौ नायबाय थानांगौ जायो नङाब्ला जों थालांनानै जोंनि माबाया बिदिनो खिलिमिलि जानो नागिरो आंना माने नेट पेकआ जोबलांगोन आं सोना लानो